एसेबा थिं थिं सान्दुङाव कम्बल जोमलायलांबाय आं लोगोफोरनि कम्बल जोमनानै गोलाव जालायलांबाय हारसिं देहा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाखाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंहाथ' दासान्दि मोजाङानो गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै माने फुङावनो एसे मोजां मोनदों आरोना दिनै ओंथिग्रि माने बिसना बासिनिफ्रायनो एसे देहाखौ खर'खौ एसे मोजां मोनखादों ओमफ्राय मैयायो बांद्राय मोजां नङामोन आरो ओमफ्राय दिनै एसे मोजां मोनदों ओमफ्राय मोजां मोननाय समावनो फुंनि ओंखाम गोजां जाखां लोंखां दुगैस्रां लोबस्रां स्र' एसे मोजां मोनो खोमा आरोबाव ओरैनानै माने दुगैनानै लाबाय आरोना थान्दानो ओमफ्राय दुगैनानै एसे स्र' देलायनानै लाबाय आरोना नोंथांमोनजों रायज्लायनो ओरैनानै फैलायबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर माने गोदानै चेनेलाव हाबसननानै एबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनो गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर देहाखौ माने खर' साखांबाबो ओरैबायसा मोनबाय दं आरोना थोदोबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै हराव हमखाना दोनाबाथाय मोनजाया ओंखायनो हरावनो हमखाथारना दोननांगौ ओरैनोसो गोमाजोब्बाय साला दाउआ ओइ मासेखौनो गोमोखौनो बे बाबले मांखो जायोनो खर'आ गैलाहाय नांजोब्बाय अयनो मानो तो सुद' फिउङा र' दिरुं नागिरनि ओंखारबोदो नोङो ओंखारबो जेखायाव जोबबाबो जायोना बाराबा बेनि जेखायाव खोबनांगोन दाउ मासे सिफ्लेनानै जाला लोंनोसै लोगोफोर देहाफोरखौबो एसे मोजां मोनगोन खोमा ओमफ्राय बे दाउखौ माने आइलानिफ्राय लाबोदोंमोन आरोना लोगोफोर नोंथांमोननोथ' शेयार खालामखादोंमोन दाउखौ आङो 8था लाबोदोंमोन होननानै ओमफ्राय दायो 8था दाउआ गोमानानै गासै 6थाल'सै आरोना मानै गोमाखाबाय गुफुर मानै दंमोन बियो माने गोमादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं साननैसो माने खर' सानानै बिसनायाव गोलैना थानायावनो माने बिसारानो गैया आरोना हौवा मानसिफोरालाय बेफोर दाउ अमाफोरखौलाय बहाथो बिसार लाबाय थानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय माने दाउआ मानै गोमाबाय आरो ओमफ्राय मानोथो गोमास्लाय जाया मुवा ओरैनोसो बिरना खालामनो ओरै होननानै आङो मासे देहाया माने साननैसोआ मोजां नङा नालाय लोगोफोर मासे सिथारनोसैहाय जाला लोंनोसै ओरै होननानै बानलु फिसाजो ओरै होननानै आङो बोरायखौ हमनो होदो आरोना मोनायावनो हमखाना दोन्दोंमोन सानावथ' मोनखाया नालाय लोगोफोर मोनायाव हमखानानै दोनाब्लाथाय ओमफ्राय नै दायो बेखौनो सिथारनानै जाला फुदुंनानै एसे देहाफोराबो गोरा जागोन खोमा होननानै सिथारदो मैगं नागिरनोसै लोगोफोर जाला लोंनायाव मा मैगं नांगौ बेखौनो माने खाना लानोसै आङो ओमफ्राय बानलु फिसाबो दंना लोगोफोरसो होनथारबायमोन जि मोजां जारि जाना दंलै लोगोफोर जोंहानाव नै देखायनो र' नोंथांमोननो बेखौनो खानोसै गोजानाव थांलायनाङा लोगोफोर नै जारिया थुब्रासे बिराद मोजां जाना दं आरोना माब्लाबा बिखौ आङो दाउजो जागोन होननानैनो थिना दोनबाय दंमोन आरो ओमफ्राय जागायाबो नै बे जाबाय मोसौ गलि आरोना मोसौ गलिनि बे मोसौनि गोबोर हासुनाय खिनाय बे माखा भिटामिन माखायाव नांफैजोबदों खोमा ओंखायनो माने मोजां जादों सेहेराया नै बिराद साफा जादों लोगोफोर खाना लाग्रोनोसै आङो जारि होनोसै मानिमुनि गेदेर फिसा मा मोनो मा मोना बुथुम जालाखौनो खेबसे स्रां लोंना हरसिगोन आरो ओजोंहाय नै बिथाङा मबाइल नायगासिनो दङ मबाइल नुवाबाथाय एकदम दुस्थ'खौ दा बुंसै आरोना बिमानि खस्थ'खौसो हानो ना बेमार आजारनि टेनसनखौसो हानो ना गथ'नि गाबखे खुखेखौसो हानो बिराद दिगदार आरोना लोगोफोर ओंखायनो आङो मबाइल एसे देखायना दोनबाय आरो दुस्थ'आ खमायनायनि एसे खाना लानोसै एसे मोजां जाना दं साननैसोआ अखा हाबाय दंना सान्दुं दुंबासो गाज्रि जायो मैगं थाइगंफोरा अखा हाबा एसे मोजां जायो आरो बांद्रायबाबो मेजेरजोबगोन दानो नों गायनासो होदोंमोन ना बिफा इखौ जारिखौ ओमफ्राय फिसासो मोनस'बो एसे गिदिर जाखोना बे हासार मोनबायना गोबोरखि माबा मोसौनि हासुनाय मानाय बोहैना फैयोना ओरैहाय खाथि नालाय एख' जायाहाय ना मोसौनियानो हासारालाय मोसौनि हासुदैखौनो लोङोनो आरो बेलेगै माने बेलेग जाथिफोरा ना बेमार हामो होननानै एख' जाया जोंनालाय आरो मैगं बावसो जाबायहाय मानिमुनि मोनगोन ना मोना अबेखौ निजोम जायाखैना दाउआ
जागोन दे बानलु फिसाया थाइदो ना मान्दो आं नुसनथाराखै थाइदो आरो ओंखाय हो थाइदो ओइ ओरैनो जाला लोंनानै थाइसे मोनबानो जागोन अबे ए माथो बारा थायाखैस'नो बानलु फिसाखौ एसे खाना लानोसै र' लोगोफोरनो गावनि आन्था ओरैनो बानलु फिसायाथ' बहुद दंमोन ओमफ्राय थैजोब्बाय आरो ना अखाया बारा नालाय देग्लाय थैजोब्बाय नङाबाथ' फानलायनायसोमोन आंगायलायोमोन जाना बानलु बोरदोन होनलायो बेलेगथिंजाय जोंनिथिं बानलु फिसा होनबानो मिथियो बेसे बुरजा नांगोन खागारनाङा बानलुआ इयो आलु माबाबाबो आलुब्लाबो एख' जायाहाय माबानि प्रब्लेम जाया उदैनि गोबां होबाबो एख' जाया बै आलुफोरासो दालागै फाननो मोनसिगौमोन ना बै बिफां गिदिर गिदिर थानायबा खमसे खम 2000सोनि फाननो मोनसिगौमोन बानलु गिदिरासो माबायो उदैफोरा प्रब्लेम जानो नागिरो ओमफ्राय इदिया एख' जाया बेमारि जाग्रासो नायो बिफाङा एसे गिदिर जानांगौ गिदिर जागोनब्रा गेरेमसा जानांगौ जालांसिगोनानो बैयाव थानाया खम थाइदोंमोन पुराना बिफाङा बेयावनोमोन आरो लोगोफोरनै ओमफ्राय बिराद रज'ना दङ लारि ओमफ्राय नै हाइजें बिलाइ गांनै लाबाय आं मोदोमनायनि माखाखौ दा बानलु बोरदोननि बिफां गोजासो होनलाय एसे थान्दा मोनस्रोथाय खर'फोरा लोगोफोर नै ORS मोनसे लोंना हरनोसै आं गोलैनोसै मा फिसाफोरजोंबाथाय एख' मोनलोङा लोमजाबा साजाबाबो गावहासो आथुरथार नायनाय जाबाय गावहासो गुसिंग्रा बोनाय होबाय अरथाबायदि गावहासो गुसिंग्रा बोनाय होबाय बिमाफोरा लोमजाबा साजाब्लाबो एख' मोनलोङा बेथो ORS लोंबाथाय खर'फोरा ओइ जिनजि मोननायफोरा खर' फिरिं गिदिंनायफोरा एसे मोजां मोनो आरोना लोगोफोर खमसो जाबोबाय नै लोगोफोर आंना मैगं खांनाया ओमफ्राय मा होनो मानिमुनि गेदेर फिसा ओमफ्राय जारि इनिफ्राय आरो नोरसिं बेखिनिल' जाबाय आरोना लोगोफोर इनिफ्राय खांबाथाय माने बहुद दंबावोमोन आङो माने खांनोनो देहाफोरखौ माने मोजां मोनाखै नालाय लोगोफोर गोजान लामा थाबायला आरो होननानै न'आव जिखिनि बुस्थु दङ बेखिनिखौल' खानानै ओइ बाबा नोंनाबाथाय मिथायानो जानो जालायबाय बिफायनो थां बाबानाव थां बाबानाव ओमफ्राय जिखिनि बुस्थु दङ बेखिनिखौल' माने खासाबनानै लाबाय आङो लोगोफोर गुसिंग्रासो गेलेनाया नोङो नै गुसिंग्रा मासेजोंनो दहायबा थिगसे गोबाव गेलेदोंमोन ओमफ्राय दाबो मानि डिस्टार्ब बिमाखो हो गुसिंग्रा खैथा बाबानो सावनो थां ओइ सावनो थां ओइ सावनो थां सावाबा गेलेयो थां आबा थां ओमफ्राय नै बानलु फिसाखौ बेखिनिल' खाबाय आङो बांद्राय आलौब्लाबो माने थिग जाया नालाय लोगोफोर ओमफ्राय हाइजें बिलाइ दोंनैसो दाउआबो जि बुरजा जथारदों नै लोगोफोर दाउखौ नुनायाव फिसा नुदोंब्लाबो बेदरा जि जसाबबाय आरोना ओमफ्राय फिसालाफोराथ' जेबो जाया नालाय लोगोफोर दाउ रोसिफोरखौबो दानो जानाय नङा इखौबो जाया होनबाय थागोन ओंखायनो आङो नै फिसालानि थाखाय दरनैसो बासिना दोनहरबाय आरोना इखौ ओरैनो एवना होसिगोन सामब्रामजोंहाय जेबनो ओमफ्राय इखौ सानैजों बोरायजों आंजोंल'सो जासिगोन नालाय बेखौ फुदुंसिगोन आरोना ओमफ्राय जगार जाजोब्बाय लोगोफोर नै बानलुखौबो देना लाखाबाय आङो बानलु फिसा इनिफ्राय हाइजें मस्ला मस्लि बिदिनो माबा माबि होनांगौ खिनिखौ होजोब्बाय आरोना ओमफ्राय ओजोंहाय नै सारायाबो दुंबाय ओमफ्राय लोगोसे नै मैगंखौबो एसे फिसा फिसा हाफ्लेदबना लाबाय आङो संहोलांबाय थानोसै र' जिरा गरनैसो गारलाना हरनोसै लोगोफोर जिरा गरनैसो होबासो माने मोदोमनाय मोनो आंहा बिदि रोसिफोरखौ ओमफ्राय तेजपातबो दोंसे होना हरनोसै तेजपातखौ बारा हरा लोगोफोर तेजपातखौ बांद्राय हरबाबो माबाया सामब्रामखौ मोजां एवना लानोसै मोजां एवफ्रामना लाबाय आङो लोगोफोर नै बेदरखौ फार्स्टआव एवफ्रामग्रोदो फिदिंग्रोदो ओमफ्राय उनावसो माने मैगंखौ हरबाय इनिफ्राय आरो मस्ला मस्लि गासिखौबो हरजोब्बाय आरोना ओमफ्राय दैखौ बुरजा होनानै गोदौ होबाय थानोसै दिनैसो माने बेसेबा गोबावनि उनाव दाउ रोसि लोंनो नागिरदो दै लोगोफोर दाउ रोसि जायैया बेसेबा गोबावसैमोन जि गोबाव संबाय आं लोगोफोर नै दाउ रोसिखौ ओमफ्राय दाउ रोसिया गोबाव सङाबाथाय जाखाया नालाय लोगोफोर बिराद गोबाव संबाय रानलायलांबाय दैयानो ओमफ्राय नै ओरैबायसा गोथाव मोदोमफ्रु मोदोमखाबाय आरोना मस्ला मस्लि हाइजें हुइजें होफबजोबनानै
ओमफ्राय जि बायसा दिनैसो स्रां स्रां मोनलायलांगोन आरोना खुगाफोरा खुगा गोखा गोखा मोननायफोरा ओमफ्राय आरो गोबाल' आंगायल' मोननायफोरा एसे दिनैसो स्रां जासिगोन आरो लोगोफोरनै ओमफ्राय एसे साखिना नायनोसै र' संख्रि नांदोंना नाङाखै माबायदि जादों टेस्टफोरा ओमफ्राय नै बिथिंजाय आरो फिसालानि थाखाय स्पेसियलि संलायनोसैलाय लोगोफोर फिसालाफोरखौलाय माथो बुंबावनो आरोना सानफ्रामबो बेनो बे ओंख्रिफोरखौनो माने बासिबाय थायो ओंखायनो माने आलु देसिखौ खावनै खावनै खालामनानै ओमफ्राय दाउजों संनोसै आरोना लोगोफोरनै आलु देसिबो दंमोन नालाय लोगोफोर आलु देसिजोंनो गोथाव जागोन खोमा होननानै आङो गावखौनो खें खें हाहोबाय आरो दिनथ' रबिबार नालाय स्कुल गैया लोगोफोर ओंखायनो माने आलुखौ हाना होओरै होननानै हाना होबाय आरोना लोगोफोर बेसेरा फिसालाया दिनैसो माने जानो लुगैनाय ओंख्रिखौ मोनजासिगोन लोगोफोर जि गोबाव जाबायमोन बेफोरबायसा माने दाउ लकेल रोसि फुदुंयिया आरोना बेनिफ्राय गोबावसोमोन आरो जारिजों दाउजों मोनजायैया ओमफ्राय दिनैसो माने मोनजानोसै गोबाव जाबायमोन संख्रि नांना नाङाखै नायनोसै र' जि गोथाव जाखादो लोगोफोर टेस्टिनो बरिया ओरैबायसा स्रां स्रां मोनलायलांदो बानलु फिसाजो बरिया नायदो नै लोगोफोर आंना फिसालाया बानलु बमब्राजों गेलेसोलायबाय आरो गेलेग्रा बुस्थुजों गेलेनो रोङा ओमफ्राय गेलेनाङिजोंसो गेलेयो हर जल्दि हर दोन बेयाव दोन आलौगोन दोन माबार दोन जल्दि दोन बोरैबा गुब्रुनानै आलौनांगौबा गैलाहाय नोङो सान्दुं गोसायाव दे दोन इखौबो दोन आखाइ सुयै आखाइ दंखल आखाइ सुयै खार दंखल आखाइ सुयै बिदि बानलु बमब्राजों गेलेयाना बोरैबा आलौबा गुब्रुनानै मा जागोन गेलेग्रा बुस्थुजों गेलेनो रोङा दे इयो लोगोफोर ओमफ्राय नै फिसालानाबो जि बरिया मोनबाय आरोना ओमफ्राय आलुखौ आङो दसे दरनै एफ्लेदबनानै लादो मानो होनबाथाय लगायना जानो मोजां जानाय बायदि आरोना लोगोफोर नै ओरैबायसा गोथाव संबाय फिसालानिखौबो आलु देसिजों साननैनि उनाव दाउ रोसिजों एसे जासाबबाय लोगोफोर ओमफ्राय नै माबा बेसेबा थिं थिं सान्दुङावनो एसे गोजांस्रौ मोनखांनानै आरो नै कम्बल जोमलायलांबाय आं लोगोफोर नै कम्बल जोमनानै गोलाव जालायलांबाय ओमफ्राय फिसालाखौबो जेने थेने दिन्दाङाव नारनानै फुथुनानै दोनबाय आरोना फिसाला उन्दुबासो बिमाफोरा रेहाय आरोना बिमाफोर फिसालाफोरा माबा बिमाफोरा मायोबा मोनसे जाब्लाथाय आरोना फिसाफोरखौनो माने हैज' हाया हाया जायो आरोना लानो बा इसोरखौ सामलायनो बोरैबा हैज' हाया मोनो आरोना ओमफ्राय जेने थेने जाखां लोंखां फिसालाखौ एसे फुथुदबनानै ओमफ्राय आंबो नै एसे गोलाव जास्रोफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माबा गोजांस्रौ मोनखांना होनानै कम्बलसो एसे जोमलायबाय आं लोगोफोर मा खालामबावनो आरोना उपाय गैया हारसिं मानसि दाथ' आरो बिजावजालि दंब्लाबो बहाथो मोनबावनो नङा होमबा लोगोफोर मालाय गावबा गाव जाखाजोबनाय आरो गावबा गाव जाना फैनायखौलाय बहाथो नायफिनबाय थानो नङा होमबा लोगोफोर हारसिं देहा मा खालामनो आरोना बेखिनियानोमोन दे लोगोफोर बाय बाय